Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा गुड निउज बेनो जाबाय रिजाल्ट्स होनाय जाबाय जिनोखि BTC नि गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय Gr-3 GT PGT नि दा बिनि सायाव रिजाल्ट सिटखौ नायगोन काट अफ बेसेबां थांदों प्लास BTC Gr-3 टेक्निकल पोस्टनि एडमिट मोनाखै नामा गोबांथार कमेन्ट्स फैदों बिनि सायाव सावरायगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना जेब्लायबो सरकारि साख्रिनि लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो गोबाव खालामा जों थांसै Gr-3 लेभेलाव दा जोङो CSB आव फैबाय आरो टेक्निकल पोस्टनि एडमिटनि लिंकआ दासिमबो बेयाव एक्टिभ जानायखौ जोङो नुथ'वाखै। जेब्लानो जायो बेयावनो फैगोन आरो नोंथांमोना लगइन खालामनानै डाउनलड खालामनो हागोन। मोनाबिलियाव जानाय चान्सआ दङ जेराव एग्जामा 22 जुनाव जागोन सानडेआव एन्ड नेक्स्ट सानडे 29 जुनाव Gr-3 HS लेभेलनिया जानाय चान्सआ दङ नाथाय अफिशियल नटिस फैगोन थाबैनो। मोनसे बाथ्रा जेरावनोखि Gr-3 Gr-4 जुदि हमना ला HS लेभेला नन टेक्निकेला जुदि 29 जुनाव जायोबा तो बेनो लास्ट एग्जाम जुदि बे 29 आव जायोबा गासैबो एग्जाम जाबाय बिनिफ्राय फिजिकल टेस्ट जानो गोनां गासैबो साख्रिया 15 आगस्टनि सिगां साख्रि मोननाय चान्सआ दंसै। दा बे जाबाय BTC आव मानोना इलेक्सन फैगासिनो दङ। जुदि इलेक्सना 16 आरो 17 सेप्टेम्बराव जायोबा डेट फिक्स नङा बाट जानो हागौ। अके देन 30 सेप्टेम्बराव रिजाल्टआ ओंखारनो हागौ BTC इलेक्सना बे गासैबो टेन्टेटिभ बाट अफिशियल डेट फैगोन। सो दायो जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नटिसखौ नोंथांमोना नायनो हासिगोन। जायनिखि नोंथांमोना सेलेक्टेड जाबाय बेनो जाबाय GT आव आरो PGT आव। सो मोनसे भिउ नटिस मोनसे अप्शन दङ बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना GT नि रिजाल्टखौ चेक खालामनो हासिगोन। जायनिखि लिस्ट माने सेलेक्ट जादों बेखौ केन्डिडेट लिस्टखौ नुगोन आरो गाहायाव PGT खौ मोनगोन। तो बेयाव क्लिक खालामबानो नायनो हासिगोन। दा बेसेबां काट अफ थांखो दा बेसेबां काट अफ थांखो जों बेखौ नायगोन। बे जाबाय नटिस बे एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन 2024 नि नभेम्बर दाननि 24 आव आरो नोंथांमोना रिजाल्टखौ दिनै मोननो हाबाय फाइनालि लिस्टआ फैबाय। देन बेनिफ्राय गोबांथार गाइडलाइन्स दङ। इ नाम्बाराव बुंदों एपइन्टमेन्ट लेटारा गाबोन मोनगोन बेनो जाबाय 18 जुनाव। दा बेखायनो नोंथांमोना गाबोन लांफैनो हासिगोन बा फैनो हासिगोन उदालगुरि कलेजाव आरो नोंथांमोना जिनिखि सेलेक्ट जादों बयबो नोंथांमोना मोननो हासिगोन। तो बेसेबां पस्ट दं बेनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै जेब्लानो फैगोन गाबोन मोनथिसिगोन बेनो जाबाय 18 जुनाव। दानिया बे GT PGT आव बेसेबां काट अफ थांखो जों बेखौ गासैबो डिटेल्सखौ नायोबा नै बेनो जाबाय फार्स्टनि जाबाय GT। दा GT खौ नायोबा जोङो बर' मिडियामखौ जों नायग्रोगोन बेनो जाबाय जोंहा थांदों 88 थांदों बे जाबाय आर्ट्सआव एन्ड साइन्स थांदों 99 नोंथांमोना मोनदों। हिन्दी थांदों अनलि 56 बेनिफ्राय अल्टि थांदों 90। स' बेखिनि मोनदों एन्ड एसामिस दङ बेंगलि दङ बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै जायनिखि दङ बेखौ चेक खालामनो हागोन आरो। अके बे जाबाय GT रिजाल्ट्स काट अफ। स' बेनिफ्राय आउट अफ 40 आव बेखिनि काट अफआ हाई लेभेल नङा। अके देन जों थांसै बेनो जाबाय नेक्स्ट लेभेल PGT आव। दा जोङो PGT होनोबा तो गोबां रोखोमनि काट अफ दङ साबजेक्ट वाइज दङ डिपार्टमेन्ट वाइज दङ बेखौ नायबानो जाबाय। दा जों नाम्बार 5 आव जों बर'खौ नायोबा बर'आव थांदों जोंहा बेनो जाबाय 95। अके स' 95 थांदों आउट अफ 40 आव काट अफआ बांद्राय गोजौबो थाङाखै जोंनि बर' मिडियामावहाय बाट गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव काट अफआ एसे 100 क्रस खालामदों। दा बेनो जाबाय नोंथांमोननि GT PGT रिजाल्ट। स' बेखौ नायबा नेक्स्ट लेभेलाव BTC साख्रि Gr-3 Gr-4 रिजाल्टआ फैनाय दंसिगौ एबा फैनाय चान्स दंसिगौ। बेनिफ्राय हमना ला 15 आगस्टनि सिगां गासैबो रिजाल्टआ साख्रि मोननाय चान्सआ दङ BTC आव। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड जायफ्रा पास जाबाय बयनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय जाहाथे नोंथांमोना फाइनालि साख्रि मोनबाय।